सोर देरहागोन सिडली विधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव सोरनि खाफाला गेवगोन सिडली विधान सभा बियाबा थारैनो सोर जोबथा मिनिगोन सिडली विधान सभा बियाबाव बीपीएफनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारी यूपीपीएल एबा एनडीएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म आरो कांग्रेसनि बिजाथि सन्जीब औवारी बिथांमोननि गेजेराव सोर सासेनि खाफाला गेवना जोबथा मिनिगोन सिडली विधान सभा बियाबनिफ्राय हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय बीपीएफनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारीया बुंदों जे बिथाङा बे उफ्रा बिसायख'थियाव गोबां भट लानानै देरहागोन होनना सब पजिटिभै দেখা পাইছো গোটেই প্ৰাইমেৰীবিলাক যেটো ৰিপৰ্ট দিছে ভালে মাৰ্জিন এটাত আমি জিকি যাম ಇದು স্পষ্ট হৈ গ'ল নিশ্চিত बीपीएफनि गाहाय हाग्रामा महिलारियाबो बुंथिदों 3000 भटनि फारागथियाव बीपीएफआ देरहासार जागोना रोखा होनना অততে আমাৰ পোলিং এজেন্ট সকলে যিখিনি ৰিপৰ্ট দিছে এই ৰিপৰ্টত টোটেলৰ পৰা 6% লেছ কৰিছে তথাপিও আমাৰ টোটেল কিবাটো জিকাৰ অংকটো এতিয়াও পাহাল আছে কিমান হাজাৰ ভোটৰ ব্যৱধানত জিকিব আমি ডিফাৰেন্সটো আমাৰ এনে প্ৰায় 3000 মান থাকিব बेरा फारसेजों प्रमोद बर'जों दैदेनजानाय यूपीपीएल एबा एनडीएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआबो बुंदों बिथाङाबो गोबां भट लानानै देरहागोना रोखा जाखाबाय होनना 71 to 75 এনেকুৱা ব্যৱধানত মই জিকিবলৈ সক্ষম হ'ম बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'आबो बिसायख'थि फोसावदियाव बुंदोंमोन 50,000निफ्राय 60,000सिम भटनि फारागथियाव भट मोननानै देरहासार जागोन होनना जोंनि जे बिजाथि एनडीएनि बिजाथि एबा मित्रजोटनि बिजाथि बेवहाय बीजेपी आरो एजीपीनि थोंजों सापर्ट दा बे हिसाबै जोंनि बिजाथिया 50,000निफ्राय 60,000 बांसिन भट मोननानै देरहागोन निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा रोखा जाबाय गुबुन फारसेजों कांग्रेसनि बिजाथि सन्जीब औवारीयाबो बुंथिदों बिथाङा 70,000 भटनि फारागथियाव देरहासार जागोन होनना बुंथिदोंमोन 2,50,000 जुदि धरियो आमी 70,000 प्लस पाम गाबोन भट साननायनि खालार गाबोननि सानावनो रोखा जागोन सोर सासेनि दखलाव थांगोन सिडली विधान सभा बियाबा सोरनि खाफाला गेवना आसाम आयेन आफादनि सोद्रोमा जानो खाबुखौ मोनगोन सोर राजखान्थि दोलोनि आवथायाव थांगोन सिडली विधान सभाया बेनि थाखाय नेबावनो नांगोन खायसे घन्टाल' सिडलीनि थागिबि भटार्स रायजो राजाफ्रा नोंथांमोनाबो सोर सासे बिजाथिया देरहासार जागोनखौ नुहुरो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव